प्रमोद बर' बिथाङा बुंबाय थादों जे सिटेटनि केस जानानै दंमोन बेखायनो एलपिइउपिनि थाखाय रिकमेन्ड होनो हायाखै नोंथांमोना सिटेटनि केसखौ विथ्र' खालामनानै लाबोनो हाबानो नोंथांमोननो लोगो लोगो जोङो एडभार्टाइजमेन्ट होगोन दिनैहाय सिटेटनि केसआव विथ्र' जानानै थांबाय 19 फेब्रुवारि 2022 थांनाय बेसेबांबा मास जालांबाय दिनैसिम एडभार्टाइजमेन्ट गैया बेजों लोगोसे बिथाङा बिनि उनाव बुंबावदों स्पेसियेल टेट खुंगोन स्पेसियेल टेट खुंखांबानो एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोननो होगोन होननानै बुंदोंमोन दिनै स्पेसियेल टेट खुंनानै खुलाखौनो जोब्बाय नाथाय दिनैसिमहालागै एडभार्टाइजमेन्ट गैया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बियो आरो बिनि उनाव बिथाङा खोथाखौ सोलायनानै बुंबावदोंमोन बिथाङा बुंदों एसआइइउ एप्रुभनि थाखाय प्रप'जाल थादों आसाम गभर्नमेन्टआव नाथाय आसाम गभर्नमेन्टआ प्रप'जालखौ एक्सेप्ट खालामाखै बा एप्रुभ हराखै बे खोथाखौ बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायबाय थादोंमोन बा मिडियानि सिगाङाव बिथाङा बुंबाय थादोंमोन नाथाय दाख्लै थांनाय जोंहा आसामनि एसेम्बलि सेसन बे एसेम्बलि सेसनाव जोंनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमेश बेखौ बिथाङा बुंदों जे बिटिआरनिफ्राय जेसेबांनाखि एसआइइउ एप्रुभनि थाखाय प्रप'जाल फैनाय बेखौ जोङो एक्सेप्ट खालामबाय प्रप'जालखौ होबाय एप्रुभ खालामबाय लोगोसे स्पेसियेल टेट खुंनांगौ जादोंमोन बेखौ स्पेसियेल टेटखौ खुंनानै होबाय नाथाय गासिबो बिटिआरनिफ्राय जा खामानि मावनांगौ एलपिइउपि स्कुलनि थाखाय बेखौ आसाम गभर्नमेन्टआ गासैखौबो मावनानै होजोब्बाय नाथाय दिनैहाय बिटिआरनि सरकार प्रमोद बर' बिथांजों दैदेनजानाय बे सरकारा दिनै मानो एलपि आरो एमइ स्कुलनि थाखाय रिक्रुटमेन्ट होआखै बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय जोंनि बिटिआरनि मोनफ्रोमबो स्कुलावनो दिनैहाय सिंगल टिचार जिर' टिचार जानानै दङ जेरै जोंनि आरटिइ एक मथे 30 1 टिचार थानांगौ दिनैहाय गोबां बेबायदि स्कुल दङ जेराव स्कुलाव टिचार गैयिनि थाखाय क्वालिटि इडुकेसन होनो हायाखै आरो दिनैहाय जोंनि प्रमोद बर' बिथाङा बुंबाय थायो मिटिं दावथिङाव क्वालिटि इडुकेसन बुंबाय थायो बिथाङा पलिटिक्सआव फैनायनि सिगां बिथाङा बुंदोंमोन आं पलिटिक्सआव फैयोब्ला आङो पलिटिक्सआव फैखांनायनि उनाव फार्स्ट प्रायरिटि इडुकेसन सेक्टरनि खामानिखौ मावगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय बिथाङा इडुकेसन सेक्टरनि फारसे खामानिखौनो मावाखै बिथाङा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय बायदिसिना खामानि मावदों बिथाङा जों बुंनो थाङा खामानि मावनांगौ गासिबो खामानिखौ मावजोबनांगौ इडुकेसन सेक्टरखौ दोननानै बबेबा मोनसे खामानिखौल' मावगोन बे खुनुदिन एक्सेप्ट जाया जोङो अल राउन्डार डेभेलपमेन्ट जानांगोन जोंनि बिटिसिआव आरो मेन डेभेलपमेन्ट जानांगौब्ला जोंनि इडुकेसन सेक्टरा जाग्रोनांगौ दिनैहाय जोंनि प्राइमारि लेभेलानो मेन फाउन्डेसन गुदिया मोजां नङाब्ला जों गोजौखौल' मोजां खालामनानै माबोरै जानो ओंखायनो जोंनिफ्राय अल बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड ससाइटिनिफ्राय जोंनि बिटिआर सरकारनिसिम मोनसे दाबि थाबैनो बिटिआरआवहाय एलपि आरो इउपिनि जानाखि टेट रिक्रुटमेन्ट बेखौ एडभार्टाइजमेन्ट होनांगौ बेयो आंनिफ्राय मोनसे दाबि थाबाय आरो प्रमोद बर' बिथाङा बुंबाय थादों 75% टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो रिक्रुटमेन्ट होखांबाय होननानै नाथाय बबे बिथिंजों बिथाङा 75% टेट केन्डिडेटफोरनो साख्रि होखो बेनि जोंनो एन्सारखौ नांगौ जोंनि प्रमोद बर' बिथाङा बेनि एन्सारखौ जोंनो थाबैनो होनांगौ आरो लोगोसे जोंनो थाबैनो आसाम गभर्नमेन्टआव एक्सक्लुडिं बिटिआर आसाम गभर्नमेन्टनिफ्राय टिचिं रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दंमोन लोगोसे थार्ड ग्रेड एन्ड फर्थ ग्रेड फार्स्ट उइकावनो आगस्टनि फार्स्ट उइकावनो बेनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारसिगोन दा जोंबो लुबैयो बिटिआरआवहाय आसामनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन बेजों लोगो लोगोनो बिटिआरनि एडभार्टाइजमेन्टआव ओंखारफानांगौ बियो आंनिफ्राय आरो जोंनि बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड ससाइटिनिफ्राय बियो जोंनि बिटिआर सरकारनिसिम बियो दाबि थाबाय जोंनि दाबिखौ थाबैनो बिथाङा एक्सेप्ट खालामनांगौ आरो थाबैनो एडभार्टाइजमेन्टखौ फोसावनांगौ सरकारि प्राथमिक बिद्यालय रैखा करा सरकारि प्राथमिक बिद्यालय रैखा करा मा नाम मोनलायो ना सरकारि गुदि फरायसालिखौ रैखा खालाम सरकारि गुदि फरायसालिखौ रैखा खालाम सरकारि गुदि फरायसालिखौ रैखा खालाम অসমত যদি শিক্ষক নিযুক্তি দিব পাৰিছে আমাৰ বিটিআৰ কিয় দিব নোৱাৰে অসমত स' लोगोफोर दिनैनि प्रग्रामा जोंना जोब्बाय दिनैहाय जोंना माने 2 घन्टानि थाखाय धरना दंमोन अल बिटिआर टेट एस'सियेसननि दा माने गभर्नमेन्टखौहाय रिक्रुटमेन्ट रिलिज खालामनो थिननायनि जोंना मोनसे धरना दंमोन दा बे जोब्बाय